बबेखौ जहरानै बेखौ बैथालाबाय समायना आइजोफोरखौ प्रेगनेन्ट खालामनो हायोब्ला नोंथाङा मोनगोन 10 लाख रां। समायना आइजोफोरखौ प्रेगनेन्ट खालामनो हायोब्ला नोंथाङा मोननो हागोन 10 लाख रां। हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ आरोबाव खेबसे फिन बरनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। दिनै गोबावनि उनाव आरोबाव मोनसे आलदा कन्टेन्टनि मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर, नायलांलायदो। समायना आइजोफोरखौ प्रेगनेन्ट खालामनो हायोब्ला नोंथाङा मोननो हागोन 10 लाख रां। निउसखौ हमनो हायाखै आरोना लोगोफोर, फेक निउस जाखोना रियेल निउस जाखो बेखौथ' आं बुंनो हाला। माबा समायना आइजो बा समायना सिख्लाफोरखौनो प्रेगनेन्ट खालामनो हायोब्ला सरकारा होगोन जाहैबाय 10 लाख रां। दा बेफोरबायदि होननानै मोनथियोब्ला माने मोनथिनाया मोनथिखाबाय गोबाङानो। जुदि बेफोर बाथ्राया जुदि थारब्ला अब्लालाय माथो होनबावनो ना। नोंथांमोनाबो एसे सानदो आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बे निउसनि सायाव कमेन्ट खालाम, रियेल निउस ना फेक निउस नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बिनि सायावबो आं फंनैसो बुंगोन। माने बे भिडिअखौ नुदों आङो फेसबुकाव नुदों बे भिडिअखौ, ओमफ्राय बे फेसबुकनिफ्राय डाउनलड खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर। माने बेफोरबायदि मोसाबाल' माने बेफोरबायदि डान्स खालामबाल' माने इउटुब बा जेरावबो माने गासिबो ससियेल मिडियाआव माने भाइरेल जायो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि भिडिअखौल' नायनो मोजां मोनोखाय आंबो बे भिडिअखौ कपि खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट होनो गोसो कमेन्ट होबानो जाबाय। बे भिडिअआ माबायदि जादों माबायदि जायाखै बे सिख्लानि थाखाय मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय। बे मा डान्स जाखो, बे माने बेफोरबायदि डान्सखौ माने बे गावहा उनाव माने नुयोबा माने उनावहाय जुदि बुरैनानै बा हाबा जाखांनानै जुदि बे भिडिअखौ नायफिनोब्ला माने गावनि गोसोआव माबायदि सानगोन, एसेबो माने माबा गैखाला आरोखि ना बेना। बबेखौ जहरानै बेखौ बैथालाबाय फाग्लाखौथ' बिमा जग्रा नुबाय, बै फाग्लाखौथ' बिनानाव खैग्रा नुबाय। आरो नै बिसोर सानैनि थाखायबो आं बुंगोन आरोना फंनैसो। बिसोर माने भाइरेल जानो थाखाय बेफोरबायदिनो गावसोरनो भिडिअ बानायनानै सं मेथाइफोर खनबाय। आं बे भिडिअखौबो बानायनानै हगारगोन आरोना। नोंथांमोना बे सानै सिख्लाया माने इयुनावहाय गावसोर बैसो जानानै हाबा जाखांनायनि उनाव नायनो थाथोंसै आरोना। नोंथांमोना जेब्लानो गोसो जायो अब्ला नोंसोर सानैया बे भिडिअखौ सार्च खालामनानै नायबानो जाबाय। अब्ला नोंसोरनि गोसोआ माबायदि मोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय बानायनाय जाबाय, नोंसोर सानैनि थाखाय। नोंथांमोना लाइफ टाइम बेफोरबायदिनो भाइरेल जानो थाखाय बेफोरबायदि भिडिअ बानायखाबायबालाय आं बे भिडिअखौ आंनि चेनेलाव हगारनो होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय ना, कपि बानायनाय जाबाय। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना जेब्ला इयुनावहाय नायनो गोसो, उनाव नायनो लुबैनोबो हागौ नोंथांमोना, अब्ला नोंथांमोना नुगोन। नोंथांमोना आंनि चेनेलावल' हाबनानै नायबानो जाबाय। दा बेफोरखौ बुंबाबोलाय माथो जाबावनो ना लोगोफोर, मिथिबायना। दा माने मेथाइआवबो गानफ्रावबो बेफोरबायदि संफ्रावबो माने मेरला बेफोरबायदिनो माबा फेमास जानो गोसोब्ला भाइरेल जा बेफोरबायदिबो मेथाइआनो ओंखारबायबालाय आरो जाखासिगोन। आरो सोरखौथो बादा होबावनो। आरो बेफोरबायदि बानायबाल' माने मानसिफ्राबो नायनो मोजां मोनखायो नालाय, अडियेन्सफ्राबो बेफोरबायदि माबाखौल' भाइरेल जानाय भिडिअफोरखौल' नागिरो आजिखालि। इउटुबाव सार्च खालामो, नायो। दा माथो बुंबावनो मानसिफोरखौलाय ना। दा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइस। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।